नै जोंना बिमाया खारै सावनो नागिरदों। मुदुफुल बिफांनि खारै दै जिगाबासो बांसिन जाखायोना। खामगोनदां मानो खामा जानो अयथासार सान्दुंना ख्रेब रानबाय दिनै बांसिन ख्रेब रानबाय रानबाय खामगोन दां खामगोन माबा लोगोफोर ओमफ्राय आंहा रिल्स बानायनो देलायदों नै देलायबाय आरोना नै लिपस्टिक एसे फुनबाय मास्कारा फुनबाय लोगोफोर खुलुमबाय आरोना बयखौबो आंनि बे दिनैनि गोदान मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय आङो दिनै रिल्स बानायनो नागिरदों आरोना नै गस्ला गानखाबाय ओमफ्राय देलायबायबो आं एसे देलायबाय बारा देलायाखै नै बेखौनो लानो नागिरदों आरोना आङो ससे ओरैनो ओमफ्राय बानायनायखौथ' नुनाय नङा नोंथांमोना मा होनो मबाइलाथ' गंसेल' नालाय गंनैबालाय मोनसे ब्लग भिडिअ लानानै मोनसे रिल्स बानायनो हागौमोन आरोना लोगोफोर बिराद गरम लोगोफोरनि फांखा लागायलायनासो दङ आङो गरमथार ओमफ्राय नै बेखौ गानगोन ना एरना दायो नै दामि एकदम दामि बेखौ गानगोन आरोना ओमफ्राय ब्लाउसआथ' गानखाबाय बेखौ गानसै आङो दायो खारैया दासो खामबाय एसे रानबावनांगौमोनदां रानबावनांगौमोन जोङा जाबाय थादों दा जोंगोन बियो मोजां लागायबा लोगोफोर दख'ना गानसै आं नै ओरै गानबाय ओमफ्राय बेखौ ओरै लाबोबाय गोमो नुखाबाय गानबाय बिदि थेबबाय ओमफ्राय बेखौ ओरै लानोसै दायो बिराद गरमलै बिदि लानोसै ओमफ्राय नै बेखौदि लादो गाननो रोङाबा आरोना जोंनि बर'फ्राथ' गाननो रोंखायो आसामिसफ्रासो रोङा न'आव लादो गावनि जखानि टाइपनि ओमफ्राय ओरै खालामदो ओरै खालामदो दा ओमफ्राय नैबे थानायखौ ओरै जेनेबा ओरै लादो ओरै हमथादो ओमफ्राय ओरै बोदो आं बिदि गानो आरोना लोगोफोर बिदि लाबाय दा लानानै नैखौबो समान खालामदो नैखौ लादो अके जाबाय नै आंना जाबाय नैखौ एसे लाबावनांगोन बारा गिदिर लाजाया आरोना नैयाव बांद्राय गिदिर लाबाथाय उदै गेन्द्रिद्राय नुयो जाबाय नायदो
जाबाय दा एसे थेब्राफिननांगौ होमबासो फ्राद मोनो जाबाय फ्रादनो ओमफ्राय बेखौ लानोसै जाबाय दा ओरैनोसो आं बिदि लानो मोजां मोनो आरोना आजिलि गोसोआव महर सोलायबा गानहोबाय बेखौ मोसागोन आं दायो गानखांबाय आं मायदि नुखो केमेरा बारा मोजां नङा आरोना फुरलिलि नुदों जोङा फोरानावबानो जायोमोन रांख्रबोथार दायो बानायनोसै रिल्स बानायनोसै आंहा सियार लालायनानै आइया बानायनोसै उफ देलायबाय थानो बायोलै इसे गरमाव ना बायोलै माथो देलायबाय थानांगौ लिपस्टिक फुनबाय जाबायना दख'ना गानबानो मोजां नुखायो बाख्नायनानै लालायबावो आरोना मानसिसो दं नामा लाजियोहाय आं मानसि थाबा लाजियो आयै मासि मोजां बारालाय बेयाव बानायगोनलै दुब्लिथिं फैदो गोमो बेसर बिबार नुखाबाय खेरा गानाखैमोन आं खेरा गानना लाबोदो नै बेयाव गानगोन आंनि माबाखौ लायनि आरोना आङो मा होनो रिल स्टेन्डखौ बैयाव दं बैयाव बेनो आरोना खोमसिनथारदोंलै बोरैबा मोनसेनो खेरा गानसै आं दायो खेरा दाख्लै ओइयाव बानायदोंमोन ओइयाव रिल्स बानायदोंमोन ना नोंसोरो नुदोंना ओइयाव बानायदोंमोन खेरा गानसै आरोना आं दायो गानथ'थ' ओंखारदों ओरैनोथ' जेबो गानखाया आङो बायो गाननायनि बेल' दङ बेखौबो गानामोन आङो बोरैबा लान्थ'थ' हौवा बायदि मोनबाय थानायखायसो गाननानै लादों आङो गानबाय दायो जाबाय खाफाला सिन्दुर लागायनो मोजां जाथारदों ओमफ्राय लोगोफोर रियेलाव बिदि नुयो आरोना आंखौ नै नायदो नायनानै ला मोजाङै रिल्सआवथ' आङो बिउटुप्लास होयोना बिउटुप्लास होबासो गोसोखौ मोजां मोनो ओमफ्राय नाय रियेलाव माबायदि नाय रियेलावबो मोजांखाना ओरैसै नायदो मोजां नङा रियेलाव माबायदि नुयो कमेन्टआव खोन्थाहर कमेन्टआव लोगोफोर कमेन्टआव दे ओमफ्राय रिल्सखौबो आं दा बानायनायखौहाय लिंक होनानै दोनगोन आं दे लोगोफोर नायहैबानो जाबाय चेक आउट खालामनानै बिदिब्ला आं बानायनोसै आरोना लोगोफोर हाय लोगोफोर बनायखांबाय आङो बिराद मेंबाय आरोना लोगोफोर आङो बनायखांनानै जिरायनानै दं आं दायो सियार लाबोखादोंना आं दहाय जिरायनानै दं ड्रेस सिरि खुबैनांसिगोन आरोना आं मोनसेल' बानायदों मोनसेयावनो मेंबाय आं बाबाय दाख्लै बे दख'नाजोंनो मोननै बानायखांबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दिनै गानफिनबाय आरो आं मोननै मोनथाम दख'ना गानबाय थानो बायो मालायफोरनि बायदि बारा गोदान दख'ना गैया आंनाव उफ
हैयावहाय मानामुनि खादों आरोना आइमोना बेखौसो नायनांसिगोन हैयाव खादों आरोना बैथिं नुहुरो मबाइलाव नुनाय नङा गोजान नालाय नायलाय गोसोम खाबा गोसोम जाजोबबाय महरफ्रानो गैला दायो लोगोफोर आङो ड्रेसखौ हैनोसै आरोना आं मोसाथ'ला बाबाय बाय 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 हाय लोगोफोर आं रिल्स बानायखांबाय ओमफ्राय नै जि गानस्लायबाय आं गानस्लायबाय खानाया नैबे बिनानाव आयौ गस्लाखौ सोलायना ला सोलायाहाय ना फोरबै दुदुमायासो जोंखौ हायलाय दे हायलाय ओरै खालामलायब्रा ओरै आयौ गिलु बालु हाय लोगोफोर ओमफ्राय दायो मोनानि नै ओंखाम ओंख्रि संबाय आरोना आंहा नै बेदरबो लाबोदों अमा बेदर ओमफ्राय नै ओरैजाय ओंखाम मोनखांनानै ओंख्रि संगासिनो आरोना आङो नायदो ओंख्रिया मा संदों नै सिब्रु आलु संदों आरोना लोगोफोर नै मोजांनो एरबाय आङो एरनानै खिथाबाय आं नोंसिनो नै नायदो दाबायदिनो सिब्रुआ बिराद गोथाव जायो आरोना लोगोफोर जि रोहो अरजों ओंखारदों गोलोमफ्रुजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो जाहाथे आंनि गोदान भिडिअसफ्रा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना बिदिब्ला बिदाय लानोसै बाय बाय